गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै दाउ ब्रयलार जानानै नखरसेनिनो साबाबो सोद्रोमाफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय छोटा गरजान गामिनि साबा बर' सुबुङा दाउ ब्रयलार जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों उन्दै गेदेर आरो आइजोफोरखौ लाफानानै गासै साबाबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला साबानि मादाव सासे उन्दै गथ'बो दंमोन जाय बिमानि आहार जायो उन्दै गथ'सानो ब्रयलार बेदरखौ होआखैमोनब्लाबो बिमानि आहार जानायजोंनो बेरामाव गोग्लैनो गोनां जादों उन्दै गथ'साया दाउ ब्रयलार जानानै बेरामाव गोग्लैनाय साबानि मुङा फारियै क्रिन्जु ब्रह्म अनजिमा ब्रह्म मुखि ब्रह्म तिलक ब्रह्म आरो हिमांशु नार्जारि बिथांमोनखौ गसाइगावनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों साबानि मादाव क्रिन्जु ब्रह्मआनो बांसिनै गोब्राब जानो गोनां जादों बिथांजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला दतमानिफ्राय दाउ ब्रयलारखौ लाबोनाय जादोंमोन बेनि उनाव सानजौफु 12 रिंगायाव जयैनो जादोंमोन नाथाय जानायनि 1 घन्टा उनावनो गोबानाय खिनाय जानायजों लोगोसे खर' गिदिंदों आरो खोमसि जेबो नुयै जादों होननानै फोरमायथिदों 2 बोसोरनि उन्दै गथ'आबो बेदरखौ जायाखैब्लाबो बिमानि आहार जानायजोंनो बेरामाव गोग्लैनो गोनां जादों आरो बिथांखौबो फाहामथाय होनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बर'नि समायना रमायना गाननाय जोमनाय दख'नाखौ गोरोन्थियै गाननानै जोमनानै बर'नि दोरोङारि दामजुफोरखौ गोरोन्थियै दामनानै गुबुन हारिनि मोसाखावरि हान्जाया जानला मोनला मोसानायफोरखौ नोंथांमोनहाबो समाज बिजोङाव नुबाय जानांगौ गुबुन हारिनि माखासे मोसाखावरि हान्जाफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव आरो बिहुनि प्रग्रामफोराव गोरोन्थि गाननाय जोमनाय गाननानै आरो गोरोन्थि दामनाय देनाय बाहायनानै बा दामनानै आरो गोरोन्थियै मोसानानै दिन्थिफुंदों बेयो गिबि खेब नङा सिगांनिफ्रायनो गुबुन हारिनि मोसाखावरि हान्जाफोरा बर' हारिनि हारिमुखौ गोरोन्थियै दिन्थिबोगासिनो दं बेखौ लानानै दुलाराय बर' हारिमु आफादा खौरांगिरि मेल हांख्रायदों बर'नि गाननाय जोमनाय दख'नाखौ गोरोन्थियै गाननायनि अनगायैबो दल पेपाजोंनो बिहु फोरबोआव बर'नि हारिमुवारि मोसानाय जेरै दावस्रि देलाय मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय खेराइ मोसानाय दौदिनि मोसानाय बायदिफोरखौ गोरोन्थियै दिन्थिफुंदों होननानै बुंथि बिथांमोनहा आरो बर'नि दोरोङारि मोसानायखौ गोरोन्थियै मोसाग्रा हान्जाफोरनि मोन 30 फारिलाइ दं बिसोरनि हान्जाफोरानो बिहु प्रग्रामफोराव मोसानायनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजो आरो गुबुन हादरफोरावबो बर'नि मोसानायखौ गोरोन्थियै दिन्थिहोयो सिगांनि समावबो बर'नि हारिमुवारि मोसानायखौ आरो दामग्रा देग्राखौ गोरोन्थियै बाहायनायनि थाखाय सांग्रांथि होखानाय जादोंमोन आरो मोसाग्रा हान्जाफ्रा लिरनायनि गेजेरजों निमाहाबो बिदोंमोन नाथाय फिन आसि बिमा दिन्थिनानै गोरोन्थियै मोसाबावदों बेनिखायनो बिथांमोनहा बे खेबाव निमाहा होजानाय नङा आरो बिथांमोननि हेंथा क'क्राझार पुलिस थानायाव दुलाराय बर' हारिमु आफाद मिरु कमिटिया एफआइआर होबाय होननानै फोरमायथिदों आरो मोनफ्रोमबो जिल्लायावबो एफआइआर होनाय जागोन होननानै फोरमायथिदों जुदि गुबुन गुबुन हारिनि मोसाखावरि हान्जाया बर'नि मोसानायखौ दिन्थियोब्ला जाहाथे गाननाय जोमनायखौ मोजाङै गानो दामग्रा देग्रा दामजुफोरखौ जाहाथे मोजाङै बाहायो आरो मोजाङै दामो बेनि थाखायबो बुंथियो बिथांमोनहा दाउ मासेनि थाखायनो 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों दाउ मासेनि थाखायनो 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो जिउ खोमानांनाय 3नि मादाव 2आ नखरसेनिनो बिदा आरो फंबाय खाथियानि लखिपुराव जादों बे जाथाया गिबियावनो नोंथांनि नखराव दासिमबो दैखर दं नामा जुदि दैखर दं अब्ला दैखरखौ साफा खालामनो होनानै दैखर सिङाव हाबनायनिफ्राय गोजानाव था मानोना दैखर सिङाव ओंखारो गिख्रंथाव गेस जायजों सुबुङा लोगो लोगोनो थद गैयै जानानै थैनो गोनां जायो बेबायदि जाथायानो जादों काछारनि लखिपुराव फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव दैखराव मासे दाउ गलांदोंमोन दाउआ सेवनानै गेसाव मोनामनायनि उनाव बे दाउखौ बोखारनानै दैखरखौ साफा खालामनो थाखाय दैखर साफा खालामग्रा अमित देश मुंनि सुबुंखौ लेंहरदोंमोन उनाव बिथाङा फैनानै दाउ बोखारनो थाखाय दैखर सिङाव हाबदोंमोन लोगो लोगोनो बिथाङा थद गैयै जादों बेखौ नुनानै मनजित देबा दैखराव हाबलांदोंमोन दैखर सिङाव थांनाय लोगो लोगोनो बिथाङाबो थद गैयै जादों बिदाखौ बेबायदि थद गैयै जानायखौ नुनानै फंबाय प्रसेनजित देबाबो दैखर सिङाव हाबलांदोंमोन नाथाय बेयावबो बिथाङा थद गैयै जादों बिदा आरो फंबायखौ बेफोरबायदि जानाय नुनानै बिथांमोननि बिफा सैत्य
लालदेबाबो दैखराव हाबलांदोंमोन नाथाय बिथाङाबो थद गैयै जाहैनो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो एसडिआरएफ आरो एनडिआरएफनो खौरां हरनायाव एसडिआरएफ आरो एनडिआरएफ लोगोसे रायजो राजानि मददाव साब्रैखौबो दैखर सिंनिफ्राय बोखांनो हादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव साब्रैनि मादाव बिफा सत्यलाल देबखौल' रैखा खालामनो हादों। नोंथाङाबो हाथाय बाजाराव नुनाय गोमोन गोमोन थाइजौखौ जानो मोजां मोनो नामा? हाथाय बाजाराव नुनाय गोमोन गोमोन फिथाइफोरखौ नोंथाङाबो बायनानै लाबोनो लुबैयो नामा? अब्ला सांग्रां जा। नोंथाङा थाइजौ गोमोन बा थाइजौ फिथाइ जायाखै, नोंथाङा बिससो जादों। गुबैयै बे थाइजौनि बोथोराव थाइजौ जानायाव नोंथाङा सांग्रां जा। गोख्रैनो थाइजौखौ फोमोननो थाखाय फालांगिरिफ्रा केलसियाम कार्बाइड बाहायो, जाय केलसियाम कार्बाइडआ एसिटाइलिन गेस एंगारो आरो बे एसिटाइलिन गेसखौ सुबुङा मोनजायोब्ला एलहौआ बा अलसिया मोननाय जायो, गले गले दै गांनाय जायो, बिगुरनि बेराम जायो, गोदोनायाव जेंना जायो, गोबानाय बायदि बायदि जेंना जायो। बेनिखायनो फिथाइ फोमोननायाव केलसियाम कार्बाइड बाहायनायखौ हेंथा होदों फुड सेफ्टि एन्ड स्टेन्डार्ड्स अथरिटी अफ इन्डिया FSSAI आ। रायजोआरि इउनियन टेरिटरिफोरावबो जाहाथे फिथाइ फोमोननो थाखाय केलसियाम कार्बाइडखौ बाहाया बेनि सायाव फोसावदों आरो बेनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो थाखायबो फोरमायथिदों। सोरबा जुदि हमजायोब्ला आयेन बायदियै गोख्रों साजा होनो थाखायबो बिथोन होदों FSSAI आ। नाथाय फिथाइ फोमोननायाव केलसियाम कार्बाइडनि सोलायै इथाइलिन गेस बाहायनो हागोन होननानै फोरमायथिदों FSSAI निफ्राय। नाथाय बे इथाइलिन गेसखौ बाहायोब्लाबो जाहाथे नांगौसिबांल' बाहायो बेनि थाखायबो बुंथिदों। बिटिआरनि दाब दाब खना खनला जायगाफोराव लामा आरो दालांनि जेंना। माखासेया गोलाव बोसोरनिफ्राय दासिमबो सोरखारजों नायफिनजायाखै आरो माखासे गाज्रि जानायनि उनाव फिन फाहामफिनजायाखै। बेनि मादाव बिटिआरनि दारांगा दैमानि सायाव थानाय दालाङा थांनाय 2023 मायथाइयावनो दैबानाजों बायस'दोंमोन, नाथाय बिटिआर सोरखारा दिनैसिमबो बानायनानै होफिनाखै। कुमरिघाटानिफ्राय जाला फारसे थांनाय लामानि गेजेराव थानाय दारांगा दैमानि सायाव थानाय दालांजोंनो फरायसाफ्रा फरायसालियाव थांलाय फैलाय खालामो आरो रायजो राजाफ्रा हाथाय बाजार, देहा फाहामसालि, मावख' बायदिफ्राव थांलाय फैलाय जायोमोन। नाथाय दालांखौ सोरखारा बानायनानै होफिनैनि जाहोनाव दैज्लां बोथोराव गुबुन लामाजों गिदिंनानै थांनो गोनां जायो, जायजों गोबां समाय खहा जायो होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। थांनाय 2023 मायथाइयावनो दैबानाजों बायनाय दालांखौ सोरखारा दिनैसिमबो बानायनानै होयैखौ लानानै रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायथिदों आरो सोरखारा जाहाथे थाबैनो बानायनानै होफिनो बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि खालामदों रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबकुन्द बियाबनि सान्तिपुर VCDCनि सिङाव थानाय भरला दैमानि सायाव दालां गैयैनि थाखायबो रायजो राजाफोरा भुगिनांदों। सरकारा फैदों आरो थांदों, नाथाय सान्तिपुरनि भरला दैमायाव दालां दिनैसिमबो गैया होननानै फोरमायथिदों बिथांमोना। भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय भरला दैमाया जोबोद गोख्रैथिजों फैयो, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो होननानैबो फोरमायथिदों। सोरखारा जाहाथे बे दालांखौबो बानायनानै होयो बेनि थाखाय बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा। बोथोरा लादों गिख्रंथाव महर। बारहुंखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाव न' बां खामदों, मोसौ बोरमा बायदि खामथारदों रायजोनि दाब दाब जायगायाव। बेनि अनगायैबो सिमब्रे सिमब्रा फैनाय बारहुंखायाबो सिलिंखार खालामलांदों। नलबारि जिल्लानि दाब दाब जायगायावनो फारसेनिफ्राय सिलिंखार जादों। टिहुआव सासे सुबुंनि मोसौ गलियाव सारअन्थाइ गावदों, जायजों मोसौ बोरमा खामथारजानो गोनां जादों। न'खरनि बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव उन्दुबाय थानाय समावनो गोबारै सोदोब खोनादोंमोन आरो जेरैथिंबो सान बायदि स्रां स्रां जादोंमोन। नाथाय ओंखारनानै नायनायाव नुदों मोसौ गलियाव रोहो रोहो अर खामदों आरो मोसौ गलियाव रोहो रोहो अर खामनायजों खामथारजानो गोनां जादों गलियाव थानाय माथाम मोसौ दामब्रा आरो मास्नि बोरमाया। बे जाथायनि अनगायैबो मुकालमुवायावबो न'आव सारअन्थाइ गावदों। न'आव सारअन्थाइ गावनायजों न' सिङाव थानाय गासैबो सि जोम, गोनां गोनां फोरमान बिलाइ, थोरसि लथा बायदिफ्रा खामनानै सेवहांगार जादों। सारअन्थाइ गावनायनि अनगायैबो सिमब्रे सिमब्रा फैनाय बारहुंखायाबो फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों नलबारि जिल्लानि माखासे जायगाफोराव। गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों। दंफाङा सुबुंफोरनि न' बांफोराव बायसिनदों, लामा सामाफोराव बायसिनदों। बेनि अनगायैबो दाब दाब जायगायाव मोब्लिब खुन्थिया गुबुदों, जायजों सिलिंखार थासारि जादों नलबारिनि दाब दाब जायगायाव। इराननि प्रेसिडेन्ट इब्राहिम रैसी बिथाङा हेलिकप्टार क्रेशजों जिउ खोमानांबाय। थांनाय सानसे सिगांसो बिथां गाखोनाय हेलिकप्टारा हाजो ओनसोलाव क्रेश जादोंमोन। गंथाम हेलिकप्टारजों बिथांमोनहा गेदेर बान्दो बेखेवनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बेयावनो इब्राहिम रैसी गाखोनाय हेलिकप्टारा क्रेश जादोंमोन।
हाजो ओनसोल जानायलाय जोबोद गुसु आरो खुवा खुनायजों लोगोसे बोथोर गाज्रि जानायाव हाजोखौ नुयैलाय इब्राहिम रैसी गाखोनाय हेलिकप्टारा हाजोआव क्रेश जादोंमोन। नाथाय बिथांनि हेलिकप्टारा बबेयाव क्रेश जादों आरो हेलिकप्टारा बबेयाव गोग्लैदों बेखौ रैखाथि हान्जाया संदाननानै मोनाखैमोन। गोबां नागिरनायनि उनाव संदाननानै क्रेश जानाय हेलिकप्टारखौ मोननो हाबाय आरो क्रेश जानाय हेलिकप्टारनिफ्राय गासै सागुनि गोथै देहाखौ बोखांनानै लाबोनो हाबाय। सागुनि मादाव इराननि प्रेसिडेन्ट इब्राहिम रैसीजों लोगोसे कान्ट्रिनि फरेन मिनिस्टार आरो माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरबो दंफायोमोन। बिथांमोन गासै सागुआबो बे हेलिकप्टार क्रेशआव जिउ खोमानो गोनां जाबाय। फोरमायथिनो गोनांदि इराननि प्रेसिडेन्ट इब्राहिम रैसी बिथाङा राजखान्थिनि गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथां थैनायनि उनाव इराननि राजखान्थियाव गोहोम गोग्लैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाब्रबथायजों खेबसेयैनो 18 सुबुंनि जिउ खहा, जेराव 18नि मादाव 19 आइजोफोरमोन। छत्तीसगढ़नि क्वारधाहा ओनसोलाव जानो मोन्दों बे जाथाया। सान 25निफ्राय 30सो ट्राइबेल सुबुंफोरा खामानि मावखांनायनि उनाव पिकआप गारिजों न' फारसे फैफिनगासिनो दंमोन। बेयावनो गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया 20 फिट हाखराव गलांदों, जायजों गारियाव थानाय 18 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। आरो जिउ खोमानांनाय 18नि मादाव 19 आइजोफोरमोन। गोजोनथाव रादाब, बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।